मबाइलाव रिल्स बानायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां लानानै फैदों आसाम जल जीवन मिशनआ। आसाम जल जीवन मिशनआ खुंनो थांगासिनो मोनसे मेगा कन्टेस्ट। बे मेगा कन्टेस्टआव मोजाङै रिल्स बानायग्राफ्रा मोननो हागोन नोगोद 50,000 रां बान्था। गोग्गो दै लोंनाय आरो दैनि बेसेनथिखौ बुजिनाय बेनि सायाव खुंनो लादों बे मेगा कन्टेस्टखौ। बे बादायलायनायाव नोंथाङा गोग्गो दै लोंनाय टेपनिफ्राय दै लोंनाय आरो दै संरैखाथि खालामनायनि सायाव दिन्थिनांगोन। भिडिअ'आ खमैबो 50 सेकेन्डनिल' जानांगोन आरो रिल्सनि भिडिअ'खौ दैथायहरनाया गाबोन 30 जुलाइआव थुंगेगोन। बिनि सिगांनो बर'नि मिथिसारजानाय फावखुंग्रि रिमिजिमि बसुमतारिया टेपनिफ्राय दै बाहायनायनि सायाव मोनसे रिल्स भिडिअ'खौ आसाम जल जीवन मिशननो दैथायहरदों। फावखुंग्रि रिमिजिमि बसुमतारिया रिल्सआव गावनि दै बाहायनायनि सायाव माबादि फाव खालामदों नोंथांमोना नायना लादो। सोलोंथाइ बोसोर 2023-24 नि थाखाय फरायसाफोरनो गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स कलेजआ। क'क्राझार सहरजों नांजाबनाय हाब्रुबारियाव थानाय बिटिआरनि गंसेल' डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजआव दायो फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया अनलाइननि गेजेरजों सोलिगासिनो। फरायसाफोरा क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स.in वेबसाइटआव थांनानै मुंखौ थिसननो हागोन। 12 थाखो उथ्रिसारनाय फरायसाफोरा बेचेलर अफ फाइन आर्ट्स, बेचेलर अफ मिउजिक आयदानि थाखाय मुं थिसननो हागोन। बे सरकारि कलेजआव मोजां सोलोंथाइजों लोगोसेयैनो हौवासा हिन्जावसाफोरनि थाखाय आलादायै हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफोरा क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजआव गोदानै मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नम्बर 9085292451 आरो 9365491257 आव थोंजों सुलाद लानो हागोन।